जानोसै आदा बेयावनो? बेयावनो जानोसै। दे होमबालाय र' आं सेर लाबोनि। आंनो एसेबां बुरजा होनाङा आब' आं एसेल' जागोन। मा एसेल' राजा जाजोबनांगोन। आरो दाहाय हराव जाबावगोनसो पार्टि खालायबावगोन जोंफोरा। नंगौ मानि पार्टि? नोंसोर फैनायनि? नोंसोर फैफिननायनि। हाबिलियालाय अबाव थांखो? दै गुदुं फुदुंनो थांदों बियो। नों माथो दै गुदुं लोंनो? दे नोंसोर जाजोब्बाय? औ जोंफोर माब्लाबानो जादों। आइजों आबैजों अबाव थांदों? आइया गथनि मिटिं दंनो थाङाबा जाया बेयावनो थांदों। बेनिफ्राय आबैयाबा अबाव थांखो? दे थाङाखै सेरखौलाय जानो लुगैथारबाय आं। र' आखाइ सुबायना नों अख्रां? सुबाय आं सुखाबाय। गैला आं थैसिगोन। बे साना आंनि थाखाय जोबथि सान बियो दिनैनि साना। जोबथि सान दिनैनि साना थैसिगोन आं। लोदोदनोबो हाया बायदि मोनबाय आं। मेगनखौबो नुवा मोनबाय खर'आबो बेसेबा गिदिंबाय। थैसिगोन आं दिनै थैसिगोन आं। आयै बारहुंखा हाबिला आंखौ निमाहा हो। थांसै आं थैथारसिगोन बायदि मोनदों आं। आंखौ निमाहा हो। नोंसोरखौ नायनो हायासै आं। लाना थांदोंमोन आं माबा रैखा खालामनो होननानै आं हायासै। आंखौ निमाहा हो। हाला आंनि देहाया। आंखौ रावबो मदद खालायनो फैखाला बेयाव। आरो आं दिनैनो थैगोन। आं देहाखौनो लोर सोर खालायनो हाला मोजाङै। थैसिगोन आं। ओंखामा खुहाबबायना आबौ? मोजाङै जादोंना जायाखै उदै बुंजासे आबौ? जादों आबै दिनै अहाजासे उदै बुंजासे जादों। नै उदैयानो बेलदांदां मोनलायलांबाय। आं बुंदोंमोन ना आबौ सना नों बांद्राय सानो होननानै। सानसेबाबो हाबिलाखौ मोनगोन होननानै फैफिनगोन होननानै। औ आबै नोंनि खुगाया नोंनि रावफोरा सनासो आबै। नों बुंनायफोरा जाजोबदों। आं बेनिखायनो बुंदों नों बाराद्राय सानबाय थानाङा होननानै। एसेबां सान मोजाङै ओंखामखौनो जायाखै बियो। दिनैसो जाबाय खम देहाया मोजां मोनलायदों बियो। आबै दुललाय मोजां मोनदोंथ' र'। दासो आबै दुललाय एक्ट्रिसा मोननायखाय मिनिदों हो। नङाबा मिनिनोनो रोङा जानो रोङा। दा नों एदावबाय थासिगोन आंखौ। आबौ आं बेसेदि सान्थि मोनदों गोसोखौ नोंसिनि थाखाय आंसो मिथिगौ। आबौ लाखिखादो दे आबौ दे। बे एबार खेबाव आरो थांफिननो होनांला। नङाबा मालाबा मायबा बेबायदि जालायगोन टेनसननो। थांनो होनांला नै फैगोन सप्ताफोरावनो नङाबा हाबा खालामना होनसै नोंसोरखौ। मा बुंदों आबै नोङो फैगोन सप्तायाव? थै। औ माथो बेलाय माथो सानसेयावनो दान्स मारिनांगौ नङाब्ला मायबासो जालायगोन। बे फैगोन सप्तायाव नोंसोरखौ हाबा माबानानै होनसै खुंना होनसै नोंसिनि। हाबा खुंनो एसेबां थाब? फैगोन सप्तायावलाय माबायदि खुंनो हानो आबै? खुंनाय माने जायखिजाया नोंसोरखौ हाबा खालायना होनसै आरो कर्टआव थांनानै बेफोरबायदि खालायना होखानोसै। कर्ट मेरिज ना मा होनो बेखौ खालायना दोनखानोसै। बिनि उनाव हाबा खुङो मायबा खुङो गिदिरै खालायबाय था। आबै नोंबोदि। नोंबो थांबो नङा आं बुंनायखौ मोजाङै गोसो हो। उनाव आरो मायबा नाङा फाङा जालायगोन टेनसन जाया लोङा मायबा साख्रि गारना फैलायगोन। जाया बेबायदि थाब माबानांगौ बेफोरखौ। नेथ'बाय थाबा बेबायदिनो सानफोरा बारलांबाय थायो आरो मायबा बे जानाङि बुस्थुफोरा जालांबाय थागोन टेनसननो। दे जागोन दे। जागोन दे नङा सानैजों एक्टर एक्ट्रेस मोजाङै रायज्लायखा दाहाय नङा दानो रायज्लायखा। बाब्रे एसेबां फास्ट? आबौ सानबाय थाबा साननायावनो थांगोन। अबाव हाबिला आबैजों अख्रांजों मानसिफोरा अबाव थांजोबखो? उनथिं दंहैयो बिसोरो। हनै सानाबा हाबसिगोन मोनासिगोनानो। थां आबौ थां मा नांगौ मा नाङा एखे हाथाय खालामना लाबोखाथों। थांगोन र' आबै। आंनि बाजैया बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैदों। दा आदाखौ आं माबायदि नागिरनो? सासे मानसिया बुंनायखाय आं जुगामिखौ बे जायगायाव नागिरनानै फैबाय। गैया माथो बेयावबो जुगामिया थायानो। सोरखौबा मा बुंखो बे मानसियाबो। आदाखौ नागिरना मोनाबाबो बे जुगामिखौ मोननायबाबो माबा मोनसे खालायनो हाथारगौमोन। नै आदाया गुवाहाटियावनो थांदों। नाथाय आदाया जुदि गुवाहाटियाव थागौमोन बेनि मबाइलाबो गुवाहाटियावनो थागौमोन। बे गौराङाव मानो देखायगौमोन? आरो आदाया जेसेबांनो रागा जोङा मानो आंखौ खेबसेबाबो फन खालायखायो बियो। मा मैगं संदों न'आव? फटमिया मा संदों होननानै सोंहरखायो। आदाया बेबायदि खालायखाया नङाबा। आदाया बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैखादों। बे जुगामिया मायबा खालायखादों बे आदाखौ। आंनि थाखायनो बेफोर जाबाय खोमा। गिबियावनो आं जुदि जुगामिखौ लोगोबो मोननाय नङामोन। बे समखौबो नुनो मोननाय नङामोन खोमा।
आदायाथ' आंनि थ्रुयैसो जुगामिखौ लोगो मोन्दोंमोन नाथाय आंबोथ' मोनथियामोन ना जुगामियादि बेबायदि गाज्रि गोसो लानानै जोंफोरखौ बेबायदि खालायगोन होननानै हाब्ला बे रनिया सोर जायो नोंनि रनिया ना आगोलनिखौथ' गोसोआव गैला आङो नाथाय दाबावैदि आंखौ बासायदोंमोन बे रनियानो आरो ए रनिया बासायनाय औ गारि मोनाखैमोन ना बेनिफ्राय रनियानो जोंफोरखौ हस्पिटालसिम लांदोंमोन आंखौ बेनिफ्राय जेनेबा रनिया नोंखौ आगोलनिफ्रायनो सिनायखायोमोन आरो ने औ रनिजों आंजों आगोलनिफ्रायनो सिनायखानायमोन अ माने रनिया बुंदों आरो आंथ' गोसोआव गैला नालाय आं बिसिनियाव थाहैदोंमोन साननैसो माने रनिखौ बासायनो थाखाय रनिया थारमाने ब्लाड ग्रुप मिलायै जादोंमोन मायबा एक्सचेन्ज जानानै ना एक्सचेन्ज जानानै बुंदोंमोन खोमा बेनिफ्राय बेयाव आंनि ब्लाडखौ नांगौ जादोंमोन आरो बेनिफ्राय आंनो बासायनाय बायदि जादों होननानै बुंदों रनिया अ रनिखौबो नों बासायबाय रनियाबो नोंखौ बासायबाय बुजिबाय दे बुजिबाय औ बिदिनो जाबाय आरो बेनिफ्राय नों खिन्थादों नामा आदानो नों जेबो बाथ्रा गोसोआव गैला आदाखौबो जे सिनायला बेफोर बाथ्राखौ खिन्थादोंना खिन्थायाखै नों आदानो आदाजों रायज्लायाखै बे बाथ्राखौ खिन्थायाखै आं बिनि बाथ्रा जेबो रायज्लायाखै खिन्थाया आदानो माने गुटालखौ लोगो मोननायनि उनाव आं बेफोरखौ खिन्थानोनो माबोरैबा दुखु मोनदों बेथ' आं बिखौ गोसोआव गैला होननानै बुंब्ला दुखु मोनगोन खोमा नोंसा आदायाथ' बेसेबा अनसुलाखा आं दिनै सानसे लोगो मोननायावनो हमनो हादों आरो बे बाथ्राखौ बुंबोला बियो दुखु मोनना थागोन नामा दुखु मोननायालाय मोनगोन औ बेनोथ' बेखौनो साननानै बुङाखै आं जेबो दा मा खालायनांगौ आं नोंसिनि मादैमोनजों रायज्लायनांगौमोन ना बे खोथाखौ लानानै गुटालनो खिन्थानाय हामगोन ने खिन्थायैया हामगोन आंदि जेबो गोसोआव गैला आरो गावखौबोथ' गोसोआव गैया आदाया जेबो सोङाखै नोंनाव नों मानो थांनाय अबाव थानाय मानो फन खालायो बेफोरखौ सोङाखै सोंदोंमोन आं बुंदों उनाव रायज्लायगोन होननानै अ नोंनिबा खिन्थानाय हामगोन ना खिन्थायैया हामगोन आंबो दा कनफिउस जाबाय आदाया दुखु मोनना थागोन खोमा ना आगोल एसेबां जेनेबा आगोलनि गोसोखांथिफोरा जेबोआनो गैला बिखौ मोजां मोननाय जेनेबा बिजों लोगो मोननाय आगोल बेफोरखौथ' आदाया नङाबा खिन्थाथ'नो हादों ना बुंनायाथ' बुंखागोन देनाय सानसेबाबो माबा दे मादै आरो आबैमोनजों गिदिर मानसिफोरजों रायज्लायनो नायनि बिसोर मा बुङो ना औ दे बेबायदिनो खालाय बे साननैसो दा खिन्थाथ'सै नङाबा जोंहा आदाया बेसेबा हार्ट जागोन बियो सहाय दुखु मोनगोन बियो औ रनि आबा नों अबाव दङ नोंनि थाखाय बे सुपखौ बानायदों आं गथ'आ थानायमोनब्ला बेसे लोंगौमोन बे सुपखौ आयै सुप बानाय होननानै बुंगौमोन बियो आयै सुपखौ हले बानलु गोसा होदे नङाबा हले आं सुपखौ लोङा होननानै अबाव थांदों नोङाबा गथ'आ दा थानायमोनब्ला बेसे जानायनि दावराव खालायगौमोन बिखौ सङायै बिखौ जाया बिखौ माया बिखौ संनाङा ना सं बेदर सं पियास बुरजा हो मा हो होननानै बेसे इसिङाव फैनानै दावराव खालायफैबाय थागौमोन बियो रागा जोङोमोन आं रागा जोंना रायोमोन आं बेसेराखौ खालि जानानैल' गाख्रबबाय थायो होननानै दिनै गथ'आ जानोनो गैला सोर जाबावनो बेफोरखौ सोर लोंगोन बे सुपखौ आबा रनिया थानायमोनब्ला बेखौनो लोंजोबगौमोन जाजोबगौमोन इसिङाव फैनानै फटमाखौ रायफैगौमोन मानो गोथाव सङाखै होननानै फ्रिजखौनो चेक खालायफैबाय थागौमोन दा बियो मा दङ मा गैया ना दङ ना गैया बेदर दं ना गैया आरो जुदि ना बेदर फैसा नुनाय नङामोन होनबाना गाख्रुबसिगौमोन आरो आंनि फिसाया आंनि न'खरा नोजोर नांबाय ना बे हालायासो मायबा खालायदों औ ना बे हालानिसो आखाइ दङ रनि गोमानायाव मानोना हाला फैनायाबो जों फैनायाव बारा गोबाव जायाखै आरो रनि गोमानायाबोथ' बारा गोबाव जायाखै नङाबा रनिया हाजार नांज्लाय बारखौथ' फन खालायखागौमोन आंखौ खालायाबाबो आरो न'नि मानसिखौ रागा जोंबाबो बिनि लोगोफोरनोबो जेबो मेसेज कल खालायाखैनो आं जुगामिखौसो सानबाय दङ मायबा मोनसे खालायदों होननानै ने हालायासो मायबा खालायदों जानो हागौ नङा बे हालायानो खालायथारदों बेयो मायबा आं जुगामिखौ सानबाय थादों जुगामि नङा बेयो हालायानो जागोन मानोना जुगामिया रनिखौ मोजां मोनो बियो मा खालायनो रनिखौ बे हालायानो खालायखादों बियो आगोलबोथ' बेसेबा बियो बुथारनो नाजाखांबाय आंखौ बुथारनो नाजाखांबाय आरो राधेखौबो बुथारनो नाजाखांबायमोन मा खालायदोंमोन बिसोरो आगोलो बेनो माबा मोनसे खालायदों नङाबा बेबायदि एक्जेक्टलि बेबायदि समाव बेबायदि ग्रोबनो माबायदि मिलायखौ हाला फाफि नोङो हारामि बोराय नों जुदि आंनि फिसाखौ मायबा खालायो नोंखौ गोनना दानसुगोन आं हालायानो खालायखादों बियो रथानि रं खारग'खाया नों मायबा मोनसे खालायदोंब्ला आंनि फिसाखौ हाला खारग'खाया नोङो मा जाखो माखौ नायबाय थाखो नायाबा नोंखौ नायबाबो हायाखै आं एसेबां सान आं नोंजों रायज्लायनो मोनाखै नोंखौ नुवाखै दिनै बेबायदिनो हरसे नायबाय थासिगोन आं नोंखौ
माथो नोंखौ नायबाय थानाङा आङो बेबायदि नायबाय थानाङा आं लाजियो लाजियो मानोबा देलाय लाजिलाय नोंखौ नायबाय थागोन आं नोंलाय माथो लाजियाखैयानो देलाय लाजिलाय मा मानसिया कमेडिथारबो औ आंनि गार्लफ्रेन्ड नोङो आंनि हिन्जाव जागोन साननैसोनि उनाव आं नोंखौ जेसेबां गोसो एसेबां नायबाय थागोन मेगना बेरलांगोन गावलांगोन गावथो बेरलांथो नोंनि थाखाय गासैबो कुरबान लाजिबाय दासो आं लाजिनो रोंगौ ने औ रोंगौ दे फै बेन्चआव जिराय मानो गसंना थाखो आं जिरायनोसै गसंबाय थानो खस्थ' मोनो जिराय नों जिराय बेनिफ्राय हाबिला दाना बुंदो नों आंखौ एसेबां सान मानो गोसोखाङाखैमोन आंखौ बेबायदि गोसोखाङालासिनो अबाव गारनानै थांदोंमोन मानो थांनाय मानो आंखौ फन हराखैमोन मानो आंखौ गोसोखाङाखैमोन बुंदो आंखौ मानो सानसेबो गोसोखाङाखैमोन हाबिला नोङो नों मानो बेबायदि हरखाब गोमानानै थानाय हाबिला मा साननानै अबाव थाहैनाय नोङो नों मानो आंखौ खेबसेबो फन हरनो नाजायासै हाबिला नों मायबा प्रब्लेमाव गोग्लैदोंमोन हाबिला मा जानांनायमोन बुंनाय आं जेबो गाज्रि मोना नों जायखिजाया बाथ्राखौ बुंल' मानो नोङो खेबसेबो फन हरनानै आंनो इनफर्म खालायहराखैमोन दे नोङो बबे जायगायाव दंमोन नों मानो खेबसेबो सानदे हाबिला नोंनि अनगायै आं बेसे दुखु मोनगोन नोंखौ गोमादों होननानै मिन्थिब्लादि आं बेसे दुखु मोनगोन नों मानो बेबायदि गोमाना थानाय गुथाल आंथ' दा मा बुंबावनो जायखिजाया आं बुंगोन जे राजाजों आंजों गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बेफोरखौ खालायनांगौ जादोंमोन जायखिजाया बे जाख्लानि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जाना थानो आरो बे जाख्लानिफ्राय जोंफोरनि जिउखौ रैखा खालामना थानो होननानै जोंफोर बेबायदि एरसिना थानांगौ जादोंमोन औ बे जाख्लानि खोथाफोरखौ मिन्थिदों आं बेयो नोंजों माबायदि खालायनायमोन बै समाव परिस्थितियानो बेबायदि जादोंमोन माने आं जेबोखौनो खालायनो हायामोन खोथाया बेबायदिसो जानाय